Hello लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआवहाय फिन खनसे बयखौबो बरायफिननाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि YouTube चेनेलावहाय लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय आरोना नोंसिनो नोंसोर भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर एक्चुअली आङो बालिजुरिनि बिस्तिबार हाथाय जाग्रा हाथाइसालियाव दंफैयो नोंसोरबो नायनो हागोन नै लोगोफोर बालिजुरिनि बिस्तिबार हाथाय जाग्रा हाथाइसालिया लोगोफोर दा माने बियो गोदान जाजोब्बाय आरोना लोगोफोर सिगांथ' बेफोरबायदि बेरा नुदोंना औवानि बिदि गोजामोन आरो दा एक्चुअली बेखौ गोदान बानायजोब्बाय बिराद मोजां जासिगोन एबार सान्दा आरोना बालिजुरियाव फैनायनि खारनानो जाहैबाय लोगोफोर आङो दाख्लैहाय आंनि बाइकनि अनलाइनावहाय माने लाइसेन्स बानायलांदोंमोन आरोना लोगोफोर बेखौनो दिनै आं नोंसिनो शेयार खालामनानै माने भिडिअखौ बानायदों आरोना लोगोफोर दा फाइनालि आंना लाइसेन्सआ नैबेबायदि लेखा कपि मोनबाय आरोना लोगोफोर दा आङो नैबे लाइसेन्सजोंहाय बेरायनो हासिगोन ओमफ्राय बे लाइसेन्सजोंनो लोगोसे गारि गिदिरखौबो ओमफ्राय बाइकखौबो माने सालायनो हागोन आरोना लोगोफोर एबार आङो माने जोंनि बर' हारिनि गिदिर गिदिर आदा राइडारमोन आङो माने बिसोरजों राइडआव थांफानो हासिगोन आरोना लोगोफोर बेजों लोगोसे आरो मोननैसो खामानि दंबावो लोगोफोर दा आंहा राइडिं जेकेट जुथा बेफोरबायदि बायबावनांगौ आरो होमबासो आं माने राइडआव थांनो हागोन आदामोनजों दा बेखौबो लासै लासैनो लानोसै ओमफ्राय राइडआवबो थाबनो आदामोनजों राइडआव ओंखारगोन आरोना लोगोफोर आरो बेजों लोगोसे लोगोफोर सोरबा सोरबा साननो हागौ लाइसेन्स बानायनायावहाय बेसेबांसे फैसा थांखो आं बेखौबो दिनै नोंसिनो शेयार खालामनोसै लोगोफोर दा आङो लोगोफोर माने लाइसेन्सआथ' जेनेबा मोननैनिबो जाहैखाबाय नालाय मोनसेयानो गिदिरनिबो फिसानिबो लोगोफोर अनलाइनावहाय आंना माने 5,500 लाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेलेग बेलेग जायगायावबा आलदा आलदा जानो हागौ आरोना बिलफ्रा लोगोफोर दा एक्चुअली जोंनि बालिजुरियावहाय 5,500 लादों आरोना लोगोफोर लाइसेन्सआ नैबेनो लोगोफोर माने डाबल खिन्थाबाय थानाय जाबाय आरोना लोगोफोर लोगोसे आंनि गारिखौबो मोजां देखायनोसै सिगांनि भिडिअ आङो नोंसिनो आंनि गारिखौ मोजां शेयार खालामनाय जायाखैमोन लोगोफोर आंना गारिया बेनोमोन आरोना रयेल एनफिल्ड 350 क्लासिक आरोना लोगोफोर ओमफ्राय आंना गारिया दाबो नाम्बार प्लेट सफैयाखै माने मास मोनसे जायाखैना दासिमबो लोगोफोर माने नाम्बार प्लेटआ सफैसिगोन आरोना बावला जेब्ला नाम्बार प्लेट यावहाय सिथाबगोन नाम्बार प्लेट सफैगोन अब्ला माने बिराद मोजां नुसिगोन आरोना आंनि गारिखौ लोगोफोर आरो बेजों लोगोसे लोगोफोर आंनि इउटुब चेनेलनि नाम आङो इयावहाय सिथाबगोन आरोना बबाव सिथाबनांगौ लोगोफोर नोंसोरो भिडिअ सोर नायदों कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरबानो जाबाय आरोना दा आङो माने सानना मोनथ'वाखै बेयावसो लागायनांगौ ना उननि मादगारावसो लागायनांगौ ना सिगांनि मादगारावसो लागायनांगौ ना खर'आवसो लागायनांगौ लोगोफोर दा आङो माने बारा सानना मोनथ'वाखै बे भिडिअखौ सोर नायदों लोगोफोर नोंसोरनो खिन्थाहरदो आरोना बबाव बेजों लोगोसे नैबे फ्रेम ना लोगोफोर नैबेयावहाय दिरुं खानो नागिरदों आरोना ओरैनो दिरुं फानो ना गोसोमनो माने बेखौबो माने फानगोन आरोना लोगोफोर बिराद गाजा नांखागोन अब्ला बेखौ फानोबा लोगोफोर बेजों लोगोसे नोंसोरनो एगजस्ट साउन्डखौहाय एसे खोनासंहोनोसै आरोना लोगोफोर समबार ओरैजा फैथ'लाय मबाइल केमेरायावनो फै एगजस्ट खोनासंहोनो लोगोफोरनो जोंहा लोगोसे समबारबो फैफादों समबारखौ लाना फैदां खामानि गैयानो बेहाबो गोदाव सोराव हारसिंसो दं नालाय ओमफ्राय सानैजों बालिजुराव फैबाय आरोना लोगोफोर नोंसोर खोनासंबानो जाबाय एगजस्टखौ एसे खोनासंहोनि लोगोफोर एगजस्ट साउन्डआ बेनोमोन आरोना कमेन्ट सेक्सनाव लोगोफोर नोंसोरो खिन्थाहरदो माबायदि लोगोफोर ओरैबायदि लेथ्रा जाना दं नै लोगोफोर बे साननैसो अखा हाबाय दंना लामाया एकदम हाब्रु दै सारखोजोबो लोगोफोर बिराद लेथ्रा जाना दं सुनो बिराद खस्थ' मोनोलां लोगोफोर सालायनानै एकदम अखा हाबाथाय सालायनो बायो आं गारिखौनो एकदम नै ओरैबायदि लेथ्रा जाना लोगोफोर दिनै बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअआवबो माबायदि जाखो लोगोफोर कमेन्ट सेक्सनाव एसे फोरमायहरदो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो माने भिडिअखौ बारा मोजां इडिट खालामनो रोंथ'वाखै आरोना लोगोफोर मानो होनबा गोदानसोना इउटुबाव लोगोफोर ओमफ्राय भिडिअफोरखौ आङो जानला मोनला जाब्बा जुब्बासो इडिट खालामो आरोना लोगोफोर ओमफ्राय कमेन्ट सेक्सनाव एसे फोरमायहरदो इडिटफ्रा माबायदि जादों ना लोगोफोर दे होनबा ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन दा नै बोथोराबो मोनाहांबाय बारा मोजां नङा अखाफोर हानो हागौ ओमफ्राय भिडिअखौ जोङो हाखु दाखु आपल'ड खालामनानै बेनिफ्राय ब्लड थांनोसै आरोना लोगोफोर लोगोफोर नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन बाय बाय